जतन सानजा kaham joto tipra matha YTF TWF ni warriors rong no kaisa saklai mo khana jini root blockade nani kok tongmani 12 ni porikha paiyako boni bagai tai thana jono অনুরোধ খাইয়া অমিত দেববর্মানি কাইনে যে এফআইআর খাইজাকমানি আবো তো প্রসেস চলি দङ ও প্রসেস কিসা নাইसिंनि सिङाव साका आपनो तुइनो जों TWF YTF सालायै खोनानि चिनि लामाका सुनानि जे जबानो जों मथाग्रजाका आबो मथाका माने आबो आपाततसे जों जेकुनु समय जों आपनो तैसे सिद्धांत लानाय तिनी पातलकैना जमातिया जे फैयै बिनि नगो नांनुया कक साका आपनो तुयै साकनि नगनो निजिनो साकनो तानै आरो उक्लको गोबांमा षड़यन्त्र दङ तिप्रा मथानि वारियार्स रंनो एरें एरें केस रमरेनानि फन्दी खाइना बागै बिनि बिरुद्धे जनमत जेबाबे खुबमखा जत्त बर रंनो खुबमखा आरनि हयति यंनानि बागै बो चालाकी खायै कुरितारिनि हरबिनि नगनो निजिनो तानखा तानसिखा उक्लको एलाकानि किसु BJP नि साइडआवबो दङ आबोनो जों सेजावै बोसखांनि 25 तारिख याखाबाद फाइनाय शनिबाराव 3 तानि समायाव हासिङाव आरो याखौ मुराबारि आरो रों नख्लाव याखैबा जोंनि पन्चायत अफिसनि नख्लाव खायसा खादुमानि खायसा पान्दा खायजांनाय अ खादुमानि पान्दाव जोंनि आमसानि जत्त लुकुरक जोंनि YTF TWF तिप्रा मथानि ताइ जत्त BC नि चेयरमैन वाइस चेयरमैन ताइ एलाकानि सपोर्टार्स रक फाइ मानजांना बागै आं आमसानि सिंगै जतन खाबाय खुबायखै कहरजागो फाइनाय 25 तारिख याखैबा शनिबारनि कारण उनका खाना ताइ 27 तारिख 28 तारिख जराचिनि जिला परिषदनि ताइ त्रिपुरा विधान सभानि मा कायसा बाजेट अधिवेशन दङ अ अधिवेशननि बागै जों आबुनि पुरा खायमांला बनि बागै जत्त जोंनि वारियार्स फाइनाल बागै कबकजाव हामबाय।